हेलो गाइस वेलकाम टू बर टीम ब्लग स' आसा खालामगासिनो नोंथांनाव मोजाङैनो दं स' जों दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय बे भिडिअ जाहैबाय दिनै जों नोंथांमोननो बरपेटा टाउनखौ देखायगोन जों दा मोनाबिलियाव बरपेटायाव बेरायगोन लोगोसे मा मा मोनजायो जागोन स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो दा जों नै टाउनाव बेरायनो ओंखारबाय जों माने गोजौआवसो दंमोन थार्ड फ्ल'राव माने फिसा खामानिनि थाखाय दंमोन जों दा नै ओंखारलांगासिनो लिफ्टबोथ' गैया नै उफाय गैया नै नायदो माबायदि समायना नुयो बरपेटा र'डखौ मोनाबिलि समाव बे जाहैबाय चौधरी कमप्लेक्स नायदो रं नाम्बार जादों नामा दिनै नै जों दायो थांसै बरपेटा र'डआव नोंथांमोनखौ देखायनो ना मा मा जानाय जायो दिनै मा नोजोर दिनै गेस्टिक जादों नामा नोंहा गेस्टिक माने आं बारा जाया दिनै बारा जाया थ' आवगायलांसै नामा नायदो नै जाहैबाय बरपेटा र'डनि अमा बाजार एरिया दा आं नै अफिसाव माने सासे लोगो दंफैयो बेखौ लोगो हमनो फैदो मानसिया एसे लोमजाना दंनो नायलांसै बिथांखौ Second night I've dreamt about you, babe. I don't know how I should tell you, babe, that lately I get lost thinking about you. I admit that I can't be without you. Air that I breathe doesn't mean nothing if you're not here, giving me something I can hold on to. Baby, please don't leave. Give me life, I need you. Hold me close, I want to. Shut all the world down, just you and me. आर्टनि जायगा लादोंना जोंनि 4B 2B सारा एक दिया नै जाहैबाय बरपेटा र'डनि विशाल मार्ट शपिं मल नोंथांमोना फैनानै बेहाय मोजां मोजां ड्रेस लांफैनो हागोन स' जों दिनै गासैबो शपिं मलखौ देखायगोन दायो जों नाम्बार 1आव विशाल देखायबाय आरो जों बिदिनो बहुत देखायलांबावगोन एम बाजार नै जाहैबाय बरपेटा र'डनि जानो गोनां बिग बाजार जाथ'वाखै नै बानायगासिनो दं बे जागोन 5 फ्ल'र जानो गोनां बिग बाजार बरपेटा र'ड ओमफ्राय दा जों थांगासिनो दं बाजार इन्डियाखौ जों नामखौ खिथानो हाला ओमफ्राय जोङो दिनै विशाल मार्टमोन ना ओमफ्राय आं बाजार कलकाता एम बाजार एन्ड दायो लास्ट सिटि लाइफ देखायना थांसै सिङाव हाबा रावखौबो माने सिङाव हाबनाय देखायला आरोखि नेक्स्टआव सिङाव हाबजोबगोन सब एखेबारे सब डिटेल्स देखायगासिनो स' नै बायरिनिफ्राय लानोसै नै जाहैबाय नाम्बार 2 सिटि लाइफ आरो जों बिनि उनाव देखायबावगोन बाजार कलकाता आरो एम बाजार स' नायलांबाय जों नोंथांमोना भिडिअ देखायनाय जाबाय नेक्स्ट फैगोन बरपेटा र'ड नाइट ब्लग एपिसोड 2 स' दिनैखिनियाव भिडिअआ बेखिनियानोसै
35% अफार नै बे जाहैबाय नाम्बार 3 एम बाजार माने बिफांनि थाखाय नामा एसे होथेनाय जाबाय जों नोंथांमोननो दासिम मोनथाम शपिं मल देखायबाय विशाल मार्ट सिटी लाइफ एम बाजार आरो दायो मोनसे दंबावो बे जाहैगोन बाजार कलकाता नोंथांमोना फैनानै बेफोराव मोजां मोजां ड्रेसफोर आरो नांगौ बायदिसिना संनाय खावनाय एभ्रिथिं गासै बुस्थुखौनो मोनगोन आरो ना थ' फैदो बयबो ना आगोलनिया दख'मा आं दा मोनसे फेभरेट दखान दं ओइ पुलिस स्टेसननियाव बेस्ट आंनि सिना जानो थांनाव ओइ गुलिया गुलियाखै बेट लाख जानो हागौ Okay. Barpeta tau ini mending sudah orang jenis apa jenis gitu mana market mana ini ke misal bazar mall atau kata shopping mall sorry kira-kira shopping mall ini bazar kok kata try misal dikhaikan offer na itu apa lah pilih ya so guys जोंना इनफरमेशना मोनसे गोरोन्थि जाबाय सिमलागुरियाव मोनसे दंबावोमोन बाजार इन्डिया टटेल गासै बारपेटायाव दं मोनबा दं शपिं मला थ' बेनि थाखाय सरि बिबाय बेखौ जों नेक्स्ट टाइम नाइट ब्लग 2 आव देखायनो नाजागोन नोंथांमोननो Mandi gelap ya nggak? Nah gitu nih mana nggak? Iya bra, itu nih mandi gini bra. Amat tuh. Udah, sudah. Franti kau? Jangan, jangan. Tuh. जों फ्रान्टिकआव साहा लोंखांना दा गय जायानदों माने मिठा पान गोदै फाथै दहाय जों जानायखौ देखायदो आरोना लुबैगोन ना सोरबा नुबा थ' दा रायलायदो भिडिअ नोंथांमोना जरते रहिए भिडिअ में नोङो थांग्रोदो खोमा ini bazar ना sih tentang momen bago saya bago video ini nang tahu sama ra जाबाय नै जालाय जालाय अबाव थांगोन दा 30 টাকা টাকা দিলে কেমন নাম বেলে Extra produk juga ada dari ini. Ini apa? Gorilla Koda. Gorilla Koda. Ini udah besar.
Second night I've dreamt about you, babe. I don't know how I should tell you, babe, that lately I get lost thinking about you. I admit that I can't be without you. Air that I breathe doesn't mean nothing if you're not here, giving me something I can hold on to. Baby, please don't leave. Kamera masih GoPro kamera jadi secara moजां-moजां dong Canonनिबो dong आरो गोबां दामि-दामि dong आरोना नै Gorilla बायनो गोसोब्ला बेखौ मोनगोन दखाना जाहैबाय चौधुरी कमप्लेक्सनि अपोजिटआव दं बे दखाना माने दासो गोदान शिफ्ट जादों नामफोर ओरै माने एख' होथ'वाखै आरो दासो बानायना दोनो बिथांमोना सोरबाफोर नों बायनोबा फैनो हागोन आरोना Ini mah tangan. Ini genggam sih. Give me life, I need you. Hold me close, I want to share all the world out just for मोनजासिगोन र' गोथाव दिनैसो जाबायलै सर भाइरासनिफ्राय दिनैसो फार्स्ट होख्लायनांगौ दिनै So guys, दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै माने जोबनाय लामायाव फैबाय मेंबाय जों माने बाइकजोंबो एसे देखायबाय ओमफ्राय थाबायनाबो देखायबाय ओमफ्राय जोंनि टीम माखानै फंबाय माखा पुरा स' भिडिअ'फोरखौ मोजां मोनोबा सापर्ट खालामदो जोंखौ एसे ना स' दिनै भिडिअ'आ बेखिनियानोसै Second night I've dreamt about you, babe. I don't know how I should tell you, babe, that lately I get lost thinking about you. I admit that I can't be without you. Air that I breathe doesn't mean nothing if you're not here, giving me something I can hold on to. Baby, please don't leave.